Hello, good morning. Welcome to Bodoland Kourang. The news read by Raman Boro. Donini Gahira da Pura Dongo. Bato Astram Zotay Afadni Kunga Zisniti get together as Zabnani Tangbai. Baksa Rupuhio Youth Wing UPPL Nikunga Seti Busaradi Zutum. Kokrajar Serau Seti All Assam Tong Limu Do Championship Kungdang. Baksa Zilla Rupuhi Halamni Dongfar Gamiao. UPPL Raskanti Hanzel Lamani Kamani Mauna Hedang. Baksa Zilla Dularai Borofore Safada Rupuhio Dokora FSO Official Seleng Tayari Sangrangti Melkungdang. Kokrajar Bismurini Sase Aiza Gamanani Dongo. Tragic comedy Lokisara Zawaisa Sautuni Muhurata Zurizen Bai. Kokrajar Sohorotana Durga Mondir Katiao no Kamdang. Foigo April Danao Zanaganang Bisakotini Takai Bodogra Mirufani Maudang Safarni Feruntai Badaya Zagai Bai. Nangtanga Nagasino Dongo Bodoland Kourang. Dania Fede Abung Radabau. Bato Astram Zotai Afadni Kunga Zisniti get together as Zabnani Tangbai. Go Arazi Mars Kalarao. Sandini Habafarism Bato Astram Gazo Forestali Borborio Kungnai Bato Astram Zotai Afadni Zoya Zutum Lina Zubud Maherganagai Moya Zabnani Tanga. Go Marsni Habafari by the Bekona Habafarizan Lagose, by Disina Badalana Zana Naitanga. Habafari in the Nichisana Geolang Melka Kungnai Zaya. Geolang Melka Dozitam Nong Sapaguri Biamni MLA, Tanesor Busumutaria Bekewa. Government B.Ed College, Kokrajarni Aziramanai Garayung, Dr. Mongol Singh Hazwari Bitanga Gaha Alasi Mohore Bahaga Lanajan Lagose, Bibungti Lakia. Geolang Melni Afadka Samlaya, Bato Astram Zotai Afadi Afagiri, Binoy Kumar Kosari Bitanga. Mokonaganang di Geolang Melni Gazerjan Sarangalari, Bisombika Bekewa, EM Onsumai Kungur Boro Bitanga. Montino Manai Badibla Haruntai Anzada Utrisana Hanai for a Safurko, Borainai Zaya. Asamni Dab Zagao Gaison Zanai, Gong Nizigo Batu Asram for a Salifura Behai Bahaga Lafuya, Fungbili Habafari by day, Gong Nizigo for a Saliferni, Fairvilaka Gongfrango for a Saliferni Garayunga Birhuya, Geolang Melo for a Sulifura Musaklang Naimusanane, Melko Rongzakan Kalama. Gong Nizigo for a Saliferni Comiber, Tamruza for a Sara for Ingirifura Bahaga Lana Habafariao, Zahuna Lunhunayab Gugum Zadang and Namatinam and Naizadam. Batu Asram Zota Afadi Afadgiriko Zoni Korangiria Mogamagi Lanayao, Bay by the High Buntia. Geolang Meldi Tasarika Milo de Kalamasase for Isani, Milo de Garangi Metaya. Domdomani Fresh on Antoboroni report, Bodoland Kourang. Baksa Rupuhia Youth Wing UPPL Nikunga, Seti Busaradi Zutuma, Baksa Zilani Rupuhi Gazo for Salin, Gelegrafutaro, Bemelka Kungnai Zaya. UPPL Be Zeribadi Jung Tankiladang, Bebadi Jung Molangas Nidonga, Aromalang by Tagan. Bemelo Tande Melba Kungnai Zaya, Tande Melo Gaza Afako Sefana Godan Afadbo Danai Zaya, Afagiri Mohore Somna Narzari Arane Hatari Mohore, Dau Vaisa Boro Bitamunko, Saikonai Zaya. Tande Melo Gases, Niraza Tamzo Nazi Tande Virab Bahaga Lafuya. Tande Melo Urkau Garabra Bitanga Bibungti Lakia. Before on Nai Budului, what an idea from the guy. They were concert and Kilanakan and Gabodin. Geolang Melo Zirazanibo Bangsin Modern Girifera Nuzatinane Bahaga Laya. Doto Manifestum Kabramani report, Bodoland Kourang. Kokrajar Saharau Seti All Assam Tong Limu Do Championship Kungdang. Kokrajar Saharni Sakatio Tanai Sarkari Gazosin for Salini Gelegra Futarao. Maya Kunga Seti All Assam Tong Limu Do Championship Nereza Zigu Santamni Habafarizam Kungnai Habafaria Zabnani Tangbai. Assam Hadarni Singotanai Dab Zagautanai Usalang Sali for Nifrai, Badayari for a Fuinani Badaneka Zafunsar Kalamba. Be Badane Meli Bantarane Habafara BTADini IGP Onurag Agarwala Bitanga Nuzati Faya.
माखासे गिलिरथि लिरथायनि थाखोआव बादायलायनाय बे देरहासार जानो हानाय बादायारिफोरनो नुजाथि फैनाय माननि आलासि बिथांमोना बान्थाखौ फारियै बिलाइनानै होयो। রিজিতা খেরকাতারি সনিপুর কোন আছিলে সম্মানীয় স্যার ডক্টর প্রহ্লাদ बसुमतारी बे बादायनायनि साबसिन गेलेगिरि होननानै बिमुं होजायो उदालगुरिनि मिस परिनिति दैमारिया। कक्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला रुपहि आलामनि दंफार गामियाव UPPL राजखान्थि हान्जाया लामानि खामानि मावना होदों। आथिखालनि BTADनि जाखांफुनाय UPPL राजखान्थि हान्जाया स्किम गैयालासेनो हान्जानि रांखान्थि खरसा खालामनानै लामा गाज्रि जानायफोरखौ मावनायनि थाखाय दंफार गामिनि रायजो राजाफोरा गोजोननाय मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। सोरबा पलिटिकेल हान्जाया जाय मोजां मावनो हागोन बा लामानि थाखाय बा गामि डेभेलपनि थाखाय मोजां खामानि मावगोन बे पलिटिकेल हान्जानोसो रायजोफोरा दिनै भट होगोन होननानै रायलायखादों आरो। गाज्रि हालोदाव थानाय दंफार गामिनि लामाखौ बेनि आगोल रावबो राजखान्थि हान्जाया मोजां खालामनानै होआखैमोन। नाथाय आथिखालनि UG ब्रह्मजों दैदेनजानाय UPPL राजखान्थि हान्जाया लामायाव अन्थाइ गारना होनानै लामाखौ मोजां खालामनाय खोथाया बाख्नायजाथाव। बिनि थाखायनो UPPL लानायनो होफैदों जाहैबाय अन्थाइ बाला गारनानै। दा बे बाथ्राया नंगौना नङा नोंथाङा बुंनाय? समाव नोंथांमोना सोरनो होगोन ना BPF-नो ना बले माने UPPL-नो ना बेलेगनो? UPPL-नो होगोन। ओमफ्राय दा नोंसोर UPPL-खौ माबायदि मोनो? लामा बायदिसिना मोजां खालामना होनायनि थाखाय जों मोजां मोनदों। रायजो राजानि दा लामाफोरखौ मोजां खालामना होनांगौ। बेनि थाखायनो माने गोजोननाय मोनदों। जोंनि खौरांगिरिफोरनि सोंनायाव फोरमायथिनाय बादिब्ला बे लामाया दैज्लां बोथोराव हाब्रु जानायखाय गामियारिफोरा जोबोद जेंनायाव गोग्लैनायमोन। लामानि खामानि मावनायनि थाखाय दंफार गामिनि रायजो राजाफोरा गोजोननाय मोनदों होननानै फोरमायथियो। बे दंफार रायजोखौ नोंसोर बाला अन्थाइ गारनाया सैथो। बे सैथोखौ हिसाबै जोङो दिनै रायजो राजाफोराबो दिनै गावखौनो गाव देरहानाय मोनदों। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। कक्राझार बिसमुरियानि सासे आइजोआ गोमानानै दङ। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि होननाय गामिनि कनेखा नार्जारि होननाय सासे आइजोआ दान मोनसे जाबाय गोमानानै दङ। मोनथिनो मोननाय बादिब्ला सासे गथ' गोनां सिमां नार्जारिनि बिसिखौ दासिमबो संदाननो हायाखै। गोमानाय आइजोखौ सोरबाफोर नुयोब्ला 6901912877 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायहरनाय जादों। ट्रेजि कमेडि लोखिसेरा जावैसो सावथुननि मुहुरतआ जुरिजेनबाय। दावमिना फिल्म प्रडाक्शननि 6थि दिहुनथाइ 2019 बोसोरनि ट्रेजि कमेडि बर' फिचार्स फिल्म लोखिसेरा जावैसो सावथुननि मुहुरतआ रबिबारनिफ्राय जुरिजेनबाय। जाखांफु बर' सावथुन मुलुगाव मोनबानि गोबांसिन सावथुन दिहुननानै बर' सावथुन मुलुगाव बिहोमा जगायबोनाय शिवराज नार्जारिनि लिरनाय आरो बिथोन होनाय ट्रेजि कमेडि सावथुन लोखिसेरा जावैसो सावथुननि मुहुरतखौ कक्राझार सोहोरनि जेडि लामायाव थानाय बाग्लाबा शिव मन्दिराव मोनसे थेलेबलेब हाबाफारिजों सावगारि सेबखांनायखौ जुरिजेनो। बेयो आंनि 6थि दिहुनथाइ। दा बेवहाय दङ जोंहा ओरैनो मेन एक्टर हिसाबै जोंहाथ' बुंनो थाङोबा गासैबो एक्टरानो जोब, थेवब्लाबो मेन हिसाबै आंनो दङ। प्लास आंनि एसिस्टेन्ट अलंबार दैमारि प्लास प्रहेबिन करिश्मा बर'। बिनिफ्राय आरो 2019 बोसोरनि दावमिना फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय शिवराज नार्जारिनि सल' आरो मोगथां बसुमतारिनि नाजानायाव गोदानै दिहुनजानाय बर' कमेडि फिचार्स फिल्म लोखिसेरा जावैसो सावथुना गाहायै फाव खालामदों जाखांफु लाइमोन फावखुंग्रि बाक्सा जिल्लानि बरमा हालामनि थरायना करिश्मा बर', सिल्का मुसाहारि, रुप इस्लारि, फेस्ला फावगिरि मस्क ब्रह्म, शिवराज नार्जारिजों लोगोसे जाखांफुनाय लाइमोन फावखुंगुर फावखुंग्रिफोरा फाव खालामदों। बे हाबाफारियावनो जाखांफु लाइमोन फावखुंग्रि करिश्मा बर'आ बाहागो लानानै बुङोदि आथिखालाव बर' सावथुन मुलुगाव गावखौनो दिन्थिफुंनो हानायखौ जोबोद खाफाल गोनां होननानै बुंथियो। फैबाय थानाय समफोराव बर' सावथुन मुलुगाव जेब्लाबो हाबा मावलांगोन होननानै बुंबावो। कक्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा रुपहियाव दखरा एबसु अफिसाव सोलोंथायारि सांग्रांथि मेल खुंदों। रुपहि दखरा एबसुआ थांनाय 9 मार्च खालाराव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज सोलोंथायारि सांग्रांथि मेल खालामनाय जायो। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बासिराम रामसियारि आरो बड'फा मिशन सास्टेनेबल चेन्जनि कोअर्डिनेटर रोंदोन बसुमतारि बिथांमोना सोलोंथाइनि सांग्रांथि मेलाव नुजाथियो। बे मेलाव बिथांमोना लाइमोनफोरखौ थांखिनाय बिबुंथि लाखियो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। कक्राझार सहराव थानाय दुर्गा मन्दिर खाथियाव न' खामदों। रबिबार सानजौफुनि 1 रिंगायाव गंसे सिलिन्डार गेस टेंकि बेफ्रुसारनायाव मानसिक सरकारनि न'आ ओंखाम ओंख्रि संफुबाय थानाय समावनो खामो। আচ্ছা প্রায় শুইছে নাকি
न' खामलाबनायजों लोगोसे गोदानै लुफुबाय थानाय न'आव खरसा खालामनो लाबोना दोनफैखानाय नोगोद 9 लाखसो राङाबो खामफायो होननानै फोरमायो बिगोमाया। बेजों लोगोसे न'नि लाइ लथर सना रुफा गासैबो खामग्लिजोबो होननानै मिथिनो मोननाय जादों। आधा घन्टा पिছত দিলে আচ্ছা কিমানখন গাড়ী আহিলে তিনিখন এটা কোন পৰা আৰম্ভ হৈছিলে সেইটো গেছৰ চিলিণ্ডাৰৰ পৰা আৰম্ভ হৈছিল ভিতৰত সব ধ্বংস হ'ল ভিতৰত একো নাই চাইডে দেখিব পাৰে ধ্বংস ঠিক আছে ঠিক আছে क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। फैगौ एप्रिल दानाव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय बड'ग्रा मिरुफोरनि मावदांसाफोरनि फोरोंथाय बादाया जागायबाय। 2019 मायथाइनि पार्लियामेन्टारि इलेक्शनखौ सालायलांनो थाखाय बड'ग्रा मिरुफोरनि मावदांसा फारियै प्रिजाइडिं अफिसार आरो फार्स्ट पलिं अफिसारनि फोरोंथाय होनाया मैया बाक्सानि बरमा जौसिन फरायसालियाव जानानै थाङो। and fast polling to the club আৰু আপোনালোকে আকৌ পাব এইটোৱে হেত নহয় আপোনালোকৰ 12 नং क'क्राझार बियाबनि सिङाव थानाय 62 नং बरमा 52 नं रंगिया सापागुरि समस्तियाव जानो गोनां बड'ग्रा मिरुफोराव ईवीएमजों लोगोसे भट होनायखौ गेबेङै माबोरै सालायलांनो हागोन बेनि सायाव गुवारै फोरोंथाय होनाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला फैगौ 10 मार्च खालाराव फिन खेबसेबाव बे रोखोम फोरोंथाया जाबावगोन। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।